जेरावखि होआ मानो फेरेंगाया बेहाय भट होनो नाङा। जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बिनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ। इलिगेलानो जा इनक्रजारानो जा, रबार बागान गायदों 100 बिगायानो जा 200 बिगायानो जा, साहा बागान गायदों 500 बिगायानो जा 1000 बिगायानो जा, बेखौ खालि दामफायनो जावखुनो सोरनिखौ बर' मानसिनिखौ। गोदो आन्दलनाव मा बुङामोन बिथांमोना? एनडिपि जादों, मानि थाखाय जादों? बे बर'फोरखौ इस्टाब्लिस खालामनो, बर'खौ गोदो जेरैबायदि जेबो गैयामोन बेखौ एसे खालामनो। बेयो खालि बर'फोरनि साहा बागान जावखुनो नागिरनाय, रबार बागान जावखुनो नागिरनाय बेक्तिखौथ' आं बेखौ बिराद गाज्रि मोनो, दुखु मोनो। आनखि कम्पानिफ्राव ओरैबायदि हा दं, साहा बागाना इनक्रजार खालामनानै दं, बाहायबा बिसोर थाङा। जोंनि एभेकसनबो खालामा, जेबो खालामा। जोंनि बे मागुरमारिफ्राव माने लालमाथिफ्राव गोदो जों आन्दलनाव ट्रेन साइथिं सेरजों थांबा बे हाया सालबारि बागानजोंमोन, दिनै बे बागाननि हाया बोरै कम्पानिनि साहा बागान जाखो? आंनि बुजिनायाव बेफोरखौ नाय, गावनि मानसिनिखिसो माहाजोन जानाय बा सोरबा एसे खामानि मावनाय माहाजोन होननायखौ आं बुंला। साहा बागानावथ' साहा बागान मालिका हारसिं मावनाय मोनजाया, बाहाय बुहुत मानसिफ्रा लेबार मावनाय जादों। आरो आं सासे साहा बागान दं होननानै आं मिथियो। जोङो जै साहा बागान थाबाय, अफिसफ्राव थांनानै अफिसखौ डिस्टार्ब खालामनो जोंहा टाइम गैया। जों साख्रि नागिरनाय टाइम गैया, लन नागिरनो टाइम गैया, खुनु जेबो टाइम गैया जोंहा। जों ओरैबायदि सानफ्रोमबो बिजि बेस्थ'आव थायो। हाजार हाजार मानसिफ्रा दिनै साहा बागानाव खामानि मावनानै थांनानै दं, मालिकफ्राबो थांनानै दं। दिनै बिथाङा बेखौ नुवाखै। आरो एभेकसनखौ सोरखौ खालामदों? जों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय बर' मानसिसो खालामदों। सारा माने जागायजेननायनिफ्राय मैया दाखालिसो बन्द' माने बर'फोरखौ एभेकसन खालामनाया। गिर्जायानो जा मन्दिरानो जा बेजों सोमोन्दो गैया बेहा, माने खालि अभिजान माने एभेकसन, डेभेलपनियाथ' गैया। दा बावैसो सान सिगां होनदों जे बिथाङा प्रमद बर' थाजासे एभेकसन जाया आरो एभेकसन खालामोबा पाप नांगोन होनना बुंदों। आरो आं बेखौनो मिनिनो ओंखारदों, पलिटिसियाना बेबायदि जानो नाङा। मानसिफ्रा गोसोआव थायोना, ससियेल मिडियाआव हगारनाय बुस्थुआ गोमानाय थाङाना, नागिरनानै रिपिट जायो। होमबा बे बेसेबां सासे जैग'था पलिटिसियान, आं बेखौसो बिथांनि सायाव माबा खालामहरदों आरोखि। बिथांमोना दि साना हौवा पावाराव थाबानो खोथा बुंलाबायदों, मावलाबायदों, बेकग्राउन्डआव मा जायो। आथिखालनि मानसिफ्रा जोंनि गथ'आ जोंनिफ्राय गोरोंसिन हो, जों माने फेरेंगा बिथांमोननि गोरोंसिन, फेरेंगामोना गावनि सिनियरनि गोरोंसिन। बे प्रिथिबियाव बेखौ मिथिनांगौ, उननि मानसिया गोरोंसिन। माने एथ' रावबोथ' जाम्बा गैलाना। पार्सनेल आं दुखु मोनो बर'फोरनि बे एसे दासो एसे जाखांफुनाय हो, बागानजों माजों खामानि मावनाय जाखांफुनाय बिसोरनि डिस्ट्रय खोथाखौ खोनायोबा पार्सनेल आं दुखु मोनो। बिनिखायनो आं अनुरोध खालामहरदों साफ्रोमबो रबार बागान आरो साहा बागान आबाद मावनाय जाग्रा बिथांमोना माने मा खालामनो नागिरदों, आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरदों जेरावखि होआ मानो फेरेंगाया बेहाय भट होनो नाङा।